जोंना सुरु जाबाय जाग्राया मा लादों मा होनो बेखौ मुस्लिम बिरियानि मैखुन बिरियानि बर'नि रायजोफोर दे जाजेनदो दे आरो लोगोसे दं गलाबनि जामुं गाइखेर दाखा दै बथल जोङो दिनै साननैसोआ बे फंबायजों आंजोंनो ज' थागोन रायजोफोर सानैजों दङ दा मोनायावहाय एयारपर्टआव थांगोन एयारपर्टनि भिडिअ मोनगोन दे रायजोफोर गोलावनो हरगोन आङो नोंथांमोननो नों जानायखौ एसे लाग्रोनोसै दे मिथिबाय जानानै हो मुस्रुम बार ना मुस्रुम बार मैखुन जोंनावथ' बिदि मोनाना मुस्रुमा जोंनाव बिदि मोनाना